नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा सेनं बिजुलिबारि आरो सानजारां क्लाबनि बानजायनायाव नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दुलाराय बर' माहारिया बर'नि आंगो रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनाय बायदिनो दिनै 6 अक्ट' खालि क'क्राझार जिल्ला चन्द्रपारा ओनसोलनि सिङाव थानाय सेनं बिजुलिबारि गामि आरो सानजारां क्लाबनि जथायै बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव क्लाबनि फिरफिला बिरनाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गामिनि जयै लांदां बैसागु मोसाग्लांनाया जानानै थाङो। बेनिनो क्लाबनि फिरफिलाखौ बिरहोयो क्लाबनिनो गाहाय नेहाथारि जैसार ब्रह्मआ। बेनि अनगायैबो दिनै सानसेनि हाबाफारि बायदि दिरुं बोनाय बादायलायनाय, दावला सौलायनाय, हांसो हमनाय, मिउजिक चेयार लोगोसे गासै रायजो राजाफोरजों बैसागुनि उदां सावरायमेल आरो हारिमु मोनाबिलि लाफानाय जायो। हारिमु मोनाबिलिनि हाबाफारियाव आथिखालाव बयजोंबो अनसायजानाय जाखांफु मेथाइ रोजाबगिरि जांगिला बसुमतारी बिथांखौ मेथाइ रोजाबनो थाखाय हांख्रायनाय जादों होननानै बानजाय आफादा फोरमायदों। दिनै सेनं बिजुलिबारि गामिनि जोंहा नैथि खेब रंजालि बैसागु फोरबो फालिनाय सम। बे समाव जोङो जोंनि बिजुलिबारि गामिनि गासै सेंग्रा सिख्ला आरो गारजेन बोराय बुरि आइ आफा बिथांमोना दिनै जोंनि बे रंजानाय फोरबोआव नुजाफैदों। जोंनि बे गाहाय थांखियानो जाहैबाय जोंनि हारिमुखौ जोङो लाखिनाय। जोङो बर' हारि हिसाबै रंजालि बैसागु फोरबोखौ गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थायो आरो बे समाव जोंबो बे बर' हारि हिसाबै बे फोरबोखौ जोंबो लाखिलांनो जोंबो दिनै फालिदों। दिनै जोंहा नैथि खेब जाबाय। थांनाय बोसोरावहाय जोङो गिबि खेब फालिदोंमोन, नाथाय जोंहा दिनै नैथि खेब। बे समाव गासैखौबो जोङो बेवहाय लोगो मोननानै गोजोननाय मोनदों। फुंबिलिनिफ्राय जागायना मा औ, जोंहा फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै दङमोन फिरफिला उरायहोनाय हाबाफारि। जोङो गामियावनो जोंहा मोनसे क्लाब दङ, सानजारां क्लाब होननाय। बे सानजारां क्लाबनि जोङो फिरफिलानि बेन्दोङावनो दिनै गिबियाव फिरफिला उरायहोनाय हाबाफारि, बेनि उनावहाय माखासे गेलेनाय हाबाफारि लादों उन्दै उन्दै गथ'फोरनि आरो गिदिरफोरनिबो दङ दिरुं बोनाय। बेनि उनाव उन्दैसाफोरनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि खन्थाइ आवरायनाय हाबाफारि दङ, थुनलाइयारि हाबाफारि। आरो बेनि उनाव दङ कालचारेल प्रग्राम, मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। जिहेतु जोंहा दिनै बैसागु फोरबो, बैसागु बादायलायनाय हाबाफारि दङ। बेनि उनावहाय जोङो जोंनिनो मानगोनां CEM BTCनि CEM प्रमद बर' सारखौ जोङो हांख्रायदों। बिथाङा 1 बाजियाव फैनायनि खोथा। दा जोङो बिथांखौ फैयोब्ला बरायनो मोनगोन साननानै जोङो मिजिंथिनानै दङ। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि सहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो
फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलोंथाइ लाफैनो हागोन। नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबोरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबोरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।